नै सोमखोर, नों न'आवनो ओरैनो उदां उदां बिमा बिफानि सायावनो जाबाय थानोसै नामा? आंखौ जुलि लानायनि सोमोन्दै एसेबो सानला नामा? समा रावखौबो नेनानै थाया सोमखोर, बैसोआबो थांगासिनो। माब्लाथो लांनो सानखो नों आंखौ सोमखोर? आंबोथ' बेखौनो सानगासिनो। रां रुफा फैसा थाखा गैयाब्ला नोंखौ आं माजोंहाय जुलि खालामनो? बिदिब्ला नों बिब्दिनो न'आवनो उदां उदां थाबाय थानोसै नामा? बबेबा दाबसे गोजान जायगायाव खामानि मावनानै थाहैथ'दो नोङो। साननायाथ' सानदों आंबो बेखौनो, नाथाय बबावहाय खामानि मोननांगौ जाखो? दानि जुगावहाय ओरैनो खामानि मोननो थांला। मालाय रां रुफा थानायफोरासो बांसिन खामानि मोनो। जोंबायदि ल' मिडिलफोरालाय बबावथो मोनबावनो जाखो? फैसा थाखा होआब्लानो खामानि मोना। माबा नङा माबा मोनसे खालामनानैथ' नों आंखौ जुलि लाथारनांगोन ना। समा रावखौबो नेनानै थाया सोमखोर, नों थाबैनो माबा मोनसे खालामदो। जागोन सोमश्री जागोन। जों सानैनि जुलिया जोबोरैनो गाजा गोमजायै जागोन। नों जेबो टेनसन लानो नाङा। जुलिनि खोथाफोरखौ बाद दोनदो, बेफोरलाय उनावबाबो जाखागोन दा। हा, आदै मादै मोनालाय मोजाङैनो दङ दा? औ, गासैबो मोजाङै दङ, इसोरनि अननायाव। मालाय गामिनि गासैबो लोगोफोरानो जुलि जालांजोबसिगोन, आंहासो नै हारसिं उरां फारां। नों मानो बिब्दि? समखौ नेथ'। समा रावनिबो गाज्रि खालामा। सानसे सम फैगोन नोंनि आंनि